जिनै नं भुमखा गामिनि रनेन नार्जारिया आसामनि बायजोआव खामानि मावनो थांनाया उरिष्यायाव गोमानानै दं। गोबां सुबुंफोरखौनो आसामनि बायजोआव खामानि मावनो थाहैनायखौ नुनो मोनो एबा खोनानो मोनो। आरो बैसोर आसामनि बायजोआव खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ सोरखौबा जिउ गोमानाय आरो सोरखौबा गोमानायखौ जों गोबां समफ्रावनो नुनो मोनो एबा खोनानो मोनबाय थायो। थिग बेबादिनो रनेन नार्जारि मुंनि सासे सुबुङा गोमानानै दं। नंगौ, बिसमुरि पुलिस थानानि सिङाव थानाय 12 नं भुमखा गामिनि रनेन नार्जारिया तामिलनाडुआव लोगोफोरजों खामानि मावनो थांदोंमोन आरो न' फारसे फैफिननो थाखाय ट्रेन गाखोदोंमोन। आरो बै फैफिननाय समावनो उरिष्यायाव ट्रेन सानिफ्रायनो गोमानानै दं। जुदि सोरबाफोर सावगारियाव होनाय बे रनेन नार्जारिखौ नुसनदोंब्ला नैबे 8882796255 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा। थांनाय 15 मे खालि रनेन नार्जारि बिथाङा गावनि नखर सामलायनायाव जेंना सोमजिनायलाय एसे एनै नखर दैदेननो हागोन साननानै आसामनि बायजो तामिलनाडुआव खामानि मावनो होननानै थांदोंमोन होनना फोरमायदों नखरनि सोद्रोमाफ्रा। जेनेबा बे नखरनि मानसिया आरोखि रनेन गथिया आरोखि बे रनेन गथिया जेनेबा नखराव जेनेबा जानो लोंनो जेबो अबस्था गैया नालाय, जेनेबा फिसाफ्राबो फरायनाय दं हिसाबै बेयो गोजानाव आरो न'आबो हाजाबाखै हिसाबै थाइसे थाइनै मोनगौबा होननानै बेयो मावनो थांदोंमोन आरो। ओमफ्राय बे मावनो थांनायाव दा बिसोर साब्रैमोन आरो। ओमफ्राय साब्रैयाव बिसोर साबायाव थाङै थांनानै मावहैबायबो आरो खामानिखौ। जेनेबा सानसे मावदोंनो, बबे जायगायाव मावदों आंथ' मिथिया। ओमफ्राय सानसे मावनानै बै सासेया एसे बार नांनाय बायदि जादों आरो। फिसा थांदों आरो बिसोर। ओमफ्राय बार नांनाय बायदि जानानै ओमफ्राय बिफाया बाज्रुमग्रोदों आरो ट्रेननिफ्राय। ओमफ्राय दाना फिसालाया बिफाखौ बासायनो होननानै बेयो बाज्रुम देरफादों जाहैदों आरो। ओमफ्राय दाना बियो खारबाय बै बार नांनाया। ओमफ्राय खारनायाव होसोनानै मोनबाय आरो। मोननानै ओमफ्राय दाना बे रनेना ट्रेन सिङावनो दंमोन आरो। ट्रेन सिङाव दंमोन नालाय, ओमफ्राय बे होसोनानै लायग्रा दांस्रां होननाया बियो बेखौ लाबोबाय आरो बार गाज्रि नांनायखौ। औ, ट्रेनाव लाबोफिनबाय। ट्रेनाव लाबोफिनबा दाना नैबे रनेना गैला। ट्रेन सिङाव गैला। सोंबायनो बिनि मानसिया बहाय थांदों होननानै सोंबाय जाहैदों आरो। दा बिनि मानसिया बहाय थांदों होनना बुंनायाव दाना बे साइडआव थाग्रा पाब्लिकफ्रा होनबायनो आरो, बे मानसिया गरम मोनदों होननानै बायह्रायाव ओंखारलांदों बिदि होननानै बुंदोंनो आरोखि बैयो। औ, ट्रेना खारबाय। दा बिनि लोगोफोरा दा न'आव सफैबाय। औ, ओमफ्राय बिनि लोगोफोरा दाना बेखौ निगिरगौमानिथ' ट्रेना खारगोन नालाय, दाना बे सासे बार नांनाय मानसिखौथ' लाबोथारनांगौ नालाय न'आव। दा बेखौ लाबोग्रोबाय आरो। लाबोग्रोनानै बे जाथायखौ नै दा बाहायनो मिथिनाय जाबाय आरो। दा होमबा रनेन नार्जारियाल' थाबोनानै बाखि लोगोफ्रा सफैबाय न'आव। औ, सफैजोब्बाय। रनेनाल' थाबोबाय आरो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।